खुलुमबाय रायजोफोर दिनैनि गोदान भिडिअ बयखौ बरायबाय दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै मोनसे लाइक खालामना गालांदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। अब्ला दासिमनि खौरांफोरा फारियै 1 जुलाइनिफ्राय गिबि मन्थ्रि मिनिस्टार सिनियर अफिसार गासैबो सरकारि खामानि मावग्राफोरा इलेक्ट्रिसिटि बिलखौ होनांसिगोन। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावनानै होदों बे बाथ्राखौ। गिबि मन्थ्रि गासैबो मिनिस्टारफोर आरो सिनियर अफिसारफोरा 75 इयार्स मोब्लिब गोहोखौ फ्रियावनो बाहायनो मोनबोदोंमोन आरो बिनि खरसाखौ सरकारनि फान्डनिफ्राय होबोनाय जादोंमोन होनना फोरमायदों डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। नाथाय बे बोसोराव गोदान बिथांखि लादों सरकारा। गासैबो सरकारि खामानि मावग्राफोर मिनिस्टार अफिसार गिबि मन्थ्रि जायफोरा सरकारि कर्मचारिफोर बेसेन होनाङाजासे मोब्लिबखौ बाहायनो मोनोमोन बिथांमोना गासैबो मोब्लिबनि बिलखौ होनांगोन होनना फोसावना होदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। फैगौ 1 जुलाइनिफ्राय सेथि आदर्श महरै मोब्लिब बिलखौ होगोन गासैबो मन्थ्रि मिनिस्टार सिनियर अफिसारफोरा। बाक्सानि सुबनकाटा ओनसोलाव हाग्रानि मैदेरनि उदखार। हाग्रानि मैदेरा फैनानै गोबां सुबुंफोरनि आबाद गय बिफां माइ आबाद आरो न'-बांफोरखौ गाज्रियै सिलिंखार खालामलांदों। दुखुनांथाव बाथ्रादि जोब अखानि बोथोराव हाग्रानि मैदेरा फैनानै बाक्सानि सुबनकाटा ओनसोलाव गोबां सुबुंनि न'खौ सिफायनानै बाख्रियाव दोनथुमनाय माइ माइरंफोरखौ जानायजों लोगोसे मानसि थाग्रा न'-बां गासैखौबो सिलिंखार खालामना गालांदों। जेराव थानो थाखाय न' गांसेबो गैला, जि जोम गासैबो अखाजों सिजोबबाय होनना फोरमायदों मैदेरजों गाग्लोबजानाय दुखुथिया सुबुंफोरा। रायजोआव बोथोरनि गाज्रि गोहोम गोग्लैनाया फिन बांलांनायखौ नुनो मोन्दों। आसामनि माखासे ओनसोलफोराव गोबां रोजा अखा हानायनि जाउनाव गिख्रंथाव महर लानायखौ नुनो मोन्दों। न'-बां, मानसि, जिब-जुनार, हा सम्पति, बिफां-लाइफां, आबाद गासैबो अलखदाव गोग्लैनायखौ नुनो मोन्दों। मानसिया थानो थाखाय न' गैयै जादों, जिब-जुनारफोरा गांसो जानो जायगा गैला। बेबायदि थासारिया गुबुन रायजोआव नङा नाथाय आसामावनो जानायखौ नुनो मोन्दों। तामुलपुरनि गोबां ओनसोलफोराव रोजा अखा हानायनि जाउनाव गिख्रंथाव दैनि बाना जानायखौ नुनो मोन्दों। परलिया, पागलादिया आरो बटंगा दैमाया देरनानै गोबां ओनसोलाव गाज्रि गोहोम गोग्लैनायखौ नुनो मोन्दों। गुवाहाटी सिटियावबो माखासे ओनसोलाव दैबानाजों सैनांदों गोबां सुबुंफोरा। गोबां रोजा अखा हानायनि जाउनाव गुवाहाटी सिलचर 6 नं माहारियारि राजा लामायाव हा गिसिखानानै हान्था मेला बिथिङाव गाज्रि गोहोम गोग्लैनायखौ नुनो मोन्दों। जेराव गोबां दावबायारिफोरानो अलखदाव गोग्लैनानै दं होनना खौरां मोन्दों। मेघालयनि लंसुलुं आरो राधासेरा ओनसोलाव गोबां रोजा अखा हानायनि जाउनाव हाजोआ गिसिखानानै राजा लामाया होथेदों। जाउनाव हान्थामेला आरो दावबायारिफोरनि फारसे जेंना नुजादों। साउथ सालमारा मानकासाराव सारअन्थाइ गावनायाव सानै सुबुंनि जिउ गोमायो आरो सानैया गोब्राब जोखोम जादों। जिउ गोमानाय सुबुंखौ सालु शेख 40 बोसोर बैसोनि, रकिब शेख 33 बोसोर बैसोनि होनना मोनथिनो मोन्दों। आबाद फोथाराव आबाद मावबाय थानाय समावनो सारअन्थाइ गावनायाव बिसोर सानैया जिउ गोमायो होनना खौरां मोन्दों आरो जोखोम जानाय सानैया देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं होनना खौरां मोन्दों। आसामनि माखासे जिल्लाफोर धुबुरी, बङाइगाव, बरपेटा, मरिगाव, नगाव, कार्बि आंलं बेफोर जिल्लाफोराव बोथोर बिगियाना रेड एलार्ट फोसावनायखौ नुनो मोन्दों। कार्बि आंलंनि बरपेटा पुलिस स्टेशननि सिङाव आन्टिपुराव आसाम पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव 16 ता पेकेट गासै 8 केजि ड्राग्स बोखांनो हादों। पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला ड्राग्स फालांगिरिया मारुति सुजुकी स्विफ्ट डिजायर गारिजों मणिपुरनिफ्राय गुवाहाटी फारसे लांबाय थानाय समावनो स्रोद सुलुंनि गेजेरजों गोख्रों सिग्रोमनायाव 8 केजि ड्राग्सखौ बोखांनो हादों। हमनो हानाय ड्राग्सनि बेसेना मार्केटआव 4 कौटिनि ड्राग्स जागोन होनना फोरमायदों पुलिसआ। 300 कौटि रांजों बानायनाय फ्लाइअभारआ 6 दान जास्लाबैयावनो खैफोदनि लामायाव। गुवाहाटी गरचकनि 300 कौटि रांजों बानायनाय फ्लाइअभारआ गावस्राबाय। जायगानि थागिबिफोरा फोरमायनाय बायदिब्ला जायखिजाया समावनो बायनो हागौ गरचकनि फ्लाइअभारआ। मख'नो गोनांदि बे फ्लाइअभारखौ बेखेवनाया 6 दानानो जायाखै नाथाय गावस्रालांनायनि जरा लाबाय। जाउनाव गिखांनाय फोरमायदों नोगोरारिफोरा। लोगोसे जाय कम्पानिया बे फ्लाइअभारखौ बानायदोंमोन
बे कम्पानिनि हेंथायै गोख्रों अजद होनायजों लोगोसे गोख्रों राहा लानो खावलायदों। तिनिसुकिया जिल्लायाव मोनसे मुगैथाव आरो दुखुनांथाव जाथाया सोराङाव फैदों। बिफाया गावनि 4 दाननि फिसाजोखौ बुथारनाय जाथाया ओनसोलनि थागिबिफोरखौ सोमोनांहोदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला पेंगिरिनि साहा बागानाव सासे बिफाया गावनि 4 दाननि फिसाजोखौ बुथारदों। जाथायखौ खालामनानै बिफाया खारखोमानानै थादोंमोन। गथ'नि बिमाया गथ'नि गोथै सह'खौ लानानै पुलिस स्टेशनसिम थांदोंमोन आरो गथ'नि गोथै सह'खौ पस्टमर्टम खालामनो थाखाय तिनिसुकिया मेडिकेल कलेजसिम दैथायहरो। दायनिगिरि दुथां आखुनि अनागारि लंपट बिफाखौ पुलिसआ खाबाय होनना खौरां मोन्दों। गसाइगावनि हाकमा गामिनि आसाम पुलिसाव साख्रि मावनाय दिपेन नार्जारिनि हरखाबै रुंसारि जानायाव नखर आरो गामिनि रायजो राजाया फोथायनो हायाखै। बियो नर्मेल डेथ नङा, नाथाय आन्दोआव माबा मोनसे दं बेनि सन्देह खालामदों। बेनि थाखाय थार बिजिरनाय नागिरदों रायजो राजाफ्रा। दिपेन नार्जारिया MA फरायनायनि उनाव थांनाय 2022 मायथाइनि 1 जुनाव आसाम पुलिसाव जइन जादोंमोन। गामिनि सुबुङा फोरमायनाय बायदिब्ला माखासे देहायारि जेंनायाव दंमोन। अपारेशनबो खालामखांबायमोन। देहानि गासैबो जेंनाफोरा जोबनायनि उनाव थांनाय 12 जुनाव साख्रियाव जइन जानो थांदोंमोन। 13 जुनाव मोनहैनानै 14 जुनाव नाइट डिउटि खालामजेनदोंमोन, नाथाय दुखुनांथाव 14 जुननि हरावनो जिउ गोमायो दिपेन नार्जारिया। डिपार्टमेन्टनिफ्राय फोरमायनाय बायदिब्ला हार्ट एटेक जानानै जिउ गोमादों होनना फोरमायदों, नाथाय बेखौ नखर आरो गामिनि सुबुंफोरा सन्देह खालामदों दि बियो नर्मेल डेथ नङा होनना फोरमायदों गामिनि सुबुङा। दिपेन नार्जारी অমিৰণ নাৰ্জাৰীৰ একমাত্ৰ ল'ৰা আছিলে, পুত্ৰ আছিলে আৰু তেওঁ জন্ম লাভ কৰিছিল 1996 চনৰ জানুৱাৰী মাহত আৰু তেখেতে অসম আৰক্ষীত যোগদান কৰিছিল 2022 চনৰ 1 জুন তাৰিখে আৰু যোৱা 1 জুন 2024 তাৰিখে তেখেতে 2 বছৰ কমপ্লিট মাত্ৰ কৰিছিলহে। তো তেখেতে ইয়াৰ পূৰ্বে 1 মাহ পূৰ্বে তেওঁ ছুটীত আহিছিল ঘৰলৈ। তো ছুটীৰ পিছত তেওঁ 12 তাৰিখে ইয়াৰ পৰা গুচি যায়। 13 তাৰিখে তেওঁ কেম্পলৈ গৈ পায়, ডিব্ৰুগড় টেঙাঘাটলৈ। ইয়াৰ পিছদিনাখন 14 তাৰিখে তেখেতে নিশা ডিউটি 11 তাৰিখলৈ আছিলে বুলি তেখেতৰ যিখিনি আৰক্ষী জোৱান তেখেতৰ সৈতে আহিছে আমালৈ ইয়াত। তেওঁলোকে আমাক জনাইছে যে তেওঁ ৰাতি নিশা 11টাৰ পৰা 2টালৈকে তেখেতৰ ডিউটি আছিলে। তো বাকীবোৰ গোটেই CM প্ৰগ্ৰামৰ কাৰণে গুচি যোৱাৰ কাৰণে তেখেতে অলপ কেম্পৰ কাৰণে অকল ডিউটি আছে বুলি তেওঁলোকে আমাক জনাইছে আৰু এইখিনি সময়তে তেখেতৰ মৃত্যু ঘটে বুলি তেওঁলোকে আমাক জনাইছে। আৰু তেখেতৰ ৰিলিভাৰ ইয়াত 2টা বজাত তেওঁ ৰিলিভ কৰিছিলে। তেখেতে আহি দেখিলে যে মানুহজন তেনেকৈ চেঁচা হৈ আছে। লগালগ তেওঁলোকে ডক্টৰ মাতিছে আৰু ডক্টৰে এনাউন্স কৰিছে যে তেখেতে মৃত্যু বুলি তেওঁলোকে ঘোষণা কৰিছে। তো এইখিনি কথা তেওঁলোকে আমাক জনাইছে আৰু কৈছে পষ্টমৰ্টেম ৰিপৰ্টটো তেওঁলোকৰ হাতত যিহেতু নাই, তো ডক্টৰৰ পৰা তেওঁলোকে পৰামৰ্শ যিটো লৈছিলে জনাইছে যে তেখেতৰ মৃত্যু স্বাভাৱিকতে হাৰ্ট এটেক কাৰণে হৈছে বুলি কৈছে, তেওঁলোকে আমাক জনাইছে। তো পষ্টমৰ্টেম ৰিপৰ্ট আমাৰ হাতলৈ এতিয়ালৈকে আহি পোৱা নাই। তো ৰহস্যজনক বুলি ক'ব পাৰোঁ, কাৰণ আমি অসম আৰক্ষী তাত কোনো এজন জোৱান নাছিলে। তো আমি ঘৰৰ মানুহ তালৈ গৈ পোৱা নাই। তো গতিকে আমি এতিয়া এইখিনি ক'ব লাগিব যে সঁচাকৈ ৰহস্যজনক এটা মৃত্যু হয় আৰু প্ৰাথমিক তেনেকুৱা তদন্ত যদি কৰিব পৰা গ'লেহেঁতেন তেন্তে আমি খুবেই সুখী এটা হ'লোহেঁতেন। তো যিয়ে নহওক তেওঁলোকে আমাক কথা দিছে যে তেখেতৰ যিমানখিনি বাকী কামবিলাক আছে, পেপাৰ ৰিলেটেড কামবিলাক তেওঁলোকে সোনকালে কৰি দিম বুলি আমাক কথা দিছে। তো এইখিনিয়ে আৰু বৰ্তমানৰ পৰিয়ালৰ অৱস্থা কেনেকুৱা? পৰিয়ালৰ অৱস্থা আপোনালোকে দেখিবলৈ পাইছে, গোটেই নিৰ্মমৰ এটা পৰিৱেশ। এটাই মাত্ৰ পুত্ৰ আছিলে, ক'ব গ'লে ব্ৰেড আৰ্নাৰ বুলি ক'ব পাৰোঁ ল'ৰাটো। তো দেউতাক দুখীয়া খুবেই, চাহ খেতি তেওঁলোকে কৰে। তেখেতে চাকৰি। थेंक इउ सो माच रायजोफोर जायफ्रा भिडिअखौ जोबजासिम नायजोब्बाय, गासैनिसिमबो थेंक इउ। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामदो आरो हायोबा लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। थेंक इउ सो माच।